agenda general jotno siwo je chini greater tipraleni agenda tuino this is the first time जों ताकलाय ताबक तिनी road block खायो तामने बाकी हिमानो जतने सियो सेंट्रल गवर्नमेंट हंतो स्टेट गवर्नमेंट हंतो तिप्रा हानि अ तिप्रा सरक न बरकनि कुनो नजर गरिका आमनि बाकी तिनी जत किसु डिप्रेक्टमेन्ट या गलो जों न जतने सियो तिनी तिप्रा सेरियो दिलको 70-75 बस रमै जों और गोबां पॉलिटिक्स बु खाले गवर्नमेंट फॉर्म खायके गोबां बरक मंत्री ओंखा कियाबा अ तिप्रा सरनि आमसायनो अ तिप्रा सरनि जागा आगिने हायनो गुबुन जागा डेभलपमेन्ट करै जों जतने सियो आमनि बागैनो तिनी जों तिप्रा म थाक बा खेमानि कारण बुबागा नेतृत्वे जे जों ग्रेटर तिप्रालेण्ड जों ताइ अ बुहुम कलर बायदि जुगलिया जिनि जों आलादा सेपारेट जों खायने नांसिना आपन जों डेभलपमेन्ट नांसिनाय अमन बागै जों ग्रेटर तिप्रालेण्ड बागै तिनी जों सारा जिनि एडिसि एरियान जों तिनी स्ट्राइक न बागै बात को जे बन खायने जों बात दमांखा बिकॉज नरक जतने सियो जों जिनि सार्भाइवलनि बागै जिनि तिप्रासनि फ्यूचरनि बागै जों ताइ कम्प्रोमाइज खायमालिया जों बे जथेस्ट कम्प्रोमाइज खालेका जिनि बसाबतिनि क्वेश्चन दङ जागाव जिनि फ्यूचर जेनेरेशननि क्वेश्चन दङ बाट जों ताइ कम्प्रोमाइज खायमालिया जों जिनि दफानि बागै जिनि जातिनि बागै जों ताइ कम्प्रोमाइज खायमालिया जों जेसेबां ग्रेटर तिप्रालेण्ड तुबनाय अब जिनि डिमान्ड सेंट्रल गवर्नमेंट जनो बार कक सामानिया गलब तिनि दिनाय खाय थाङै दङ आमनि बागै राज्य सरकार जिनि जे त्रिपुरा राज्यव जे आईपीएफटी बीजेपी सरकार जे लास्ट 5 इयार दो तिनि साजरा जे सामं खाय दङ जों सन्तुष्टया त्रिपुरा राज्यव गोबां मा तिनि इश्यूज दङ विलेज कमिटि इलेक्शन खायजाया जिनि एडिसो जिनि बिल पास खायजाया फंडिंग रह जाया माने एवरीथिंग जों डिप्राइव ngoi दङ आमनि बागैनो तिनि जों बाध्य खाय जे लामा कासुन बाध्य मांखा जों दिल्लीनो जों तिनि आवाज रहना मुसुंग अ हानि त्रिपुरा सरक तिनिबो कथां दंख ताबो जों फाइट खाय दंख अ हानि बरग जों ग्रेटर तिप्रालेण्ड जाति जों कुनो रेस्ट नाया जों नो ग्रेटर तिप्रालेण्ड तिप्रालेण्ड बागै नाखा तिनो जतन नुं नारो जिनि वारियर्स रक मिया हनसिम फाइसक बायजा मिया हनसिम जों अ जागन थुओ वाति पामदिपान हंतो जों तान बाय हमला जों चेरेक्टिं सार्भाइवल ते कुन लामा करिका जिनि सार्भाइवल बे जिनि लामा करिका जों वातिफान हंतो सातुफान हंतो जों तंना तिनि बहायनो जों तिनिनि अ 12 घन्टानि जे बन 6टा to 6टा बन अब कुनो जागाफोर भायोलेंस करिखाने जों पालायनाय जिनि बन जिनि काइसन टार्गेट दङ जे सेंट्रल गवर्नमेन्ट जों सेंट्रल गवर्नमेन्ट जों आवाज रहनानि बगै सेंट्रल गवर्नमेन्ट जिनि आवाज जों सगैनानि बगैनो तिनि अ बन जिनि अ टार्गेट जिनि भारतनि संविधाननि बिसिङाव 2/3 जे दारा दङनि अबनो दाखि खायै ग्रेटर तिप्रालेण्ड साखायदि मदा बिनतुई तिप्रामता दिनै 30 तारिख सेप्टेम्बर फुंनि 6टानि सिबि सारिनि 6टा 12 घन्टानि एडिसि एरिया हिल एरिया जों बन खायै केन्द्र सरकारनि खुनजुआव जिनि खरां तिप्रामथा पार्टीनि ngैया तिप्रामथानि बिसिंतै बुबाग्रानि बिसिंतै तिप्रासानि खरां केन्द्र सरकारनि थानि भारतनि माननीय प्रधानमंत्री भारतनि माननीय राष्ट्रपति त्रिपुरानि सरकारनि थानि जों बंग बिन खुंजो रहनाय जाते तारातारि नांकुखा तिप्रासानि बागै नै वानसुगै सेपारेट ग्रेटर तिप्रालेण्ड नानि उनथं हनै जों तिनि 12 घन्टा स्ट्राइक खायो नाइदि चबा तो कंटिन्यूअस प्रोसेस चबा जे कोनो इश्यू जे कोनो पार्टी मेन बेसिक डिमांड माने ता मैं बनो अचीवमेंट नहीं है एटे नहीं है अब कंटिन्यू तंगानो जों तिप्रामथा बुबाग्रानि नेतृत्वे बिसिंनि चबा खायको याबो गोबां म चबा खानि नांखाबा खायनाय तबे जों त्रिपुरा सरक समय तांगा विशेष खाय सिग्रा बुरि बदल कोनो उपाय करे जों हयतो आरो थैनाय याखाबा सेपारेट ग्रेटर तिप्रालेण्ड स्रामनाय अ जागाव दङ खाखायो चबा चलिते चिनबो एटे नंनाय अचीवमेंट माने ताबो जों केन्द्र फिको सारा राज्यआवनो ताबो 26टा जागाव नंगै दङ स्पेशली चिनरो हेजमारा खवाइनि पद्मबिल आश्रामबाड़ी चिंगरो चंद्र साधुपाड़ा विश्रामगंज मनु मिनियांगो नोआगांव कमलपुरनि दुर्गा चमनी कयला शहर बाय कमलपुरनि जे लामा और देमदुम कांचनपुर पेशारथल गंडासरा सामनु
कम्पी करबु गोबां जागावो जों दिनै 12 घन्टानि गोजान गफायदों ग्रेटर त्रिपुरालेण्ड शान्तिनि स्ट्राइक जेन्ना रक माने आबो सीपीएम मानिया माने आबो के बहाय कक फिरंग मंगरनाय सर सीपीएम तो कतालिया बंग काबो त्रिपुरासानि जेकुनु हामक्राय जागावो आबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट दो सीपीएम रक आमति हेमान दिन पारुंका काबो तिनि बरक त्रिपुरासारक काबो ओ सीपीएम नि कंग खाना नायलिया आबो बैकडेट नि थांगा जों बनो कन्डेम खालायो बरक सावो एता मो बनो मो बन नि कुनु इंगो करे मीनिंग करे अरे बन तो सुप्रीम कोर्ट साप्लाई दिया खुले बन कैसे बेन नहीं बन अब कैसे पार्ट ऑफ मूवमेंट पार्ट ऑफ एजुकेशन एनी पार्टी रीजनल इनकम नेशनल पार्टी इनकम बन खायो कठोर समावेश खायो गण अवस्थान खायो हांगर स्ट्राइक खायो रिले अनशन खायो गोबां आन्दोलननि बिथिंथिनो दाबि दावा सानै दङ ओंखायनो सीपीएम जेबाबे सामानि अब त्रिपुरासर बेलेखे खानांखा बुसकांगो सीपीएम नो तेबो जों त्रिपुरा एलाकाबो खरगसाखौनो जाहाथे गोचां अब जाहाथे तिनि बरक त्रिपुरासर हामक्राय खाया त्रिपुरासर देरनाय सीपीएम खाया थिके जों दा प्रचार खायदो बेलाय हामबाय जोंनि मेडिया रखनो तिनि त्रिपुरा माथा बाय कबकजाक जोंनि बुबाग्रानि लिडारशिप तिनि 30 तारिख सेप्टेम्बर तिनि सारा त्रिपुरा तिनि एडिसि एरियानि तिनि बन दाखौजाक अब बन जों साक्सेस होननानै दिगिनो थाङै दङ जत जागावनो प्राय तिनि 38 ता 39 ता जागाव तिनि पिकेटिं अलरेडि चलि दङ जत हाइवे अलरेडि ब्लक इन पाइजा जों एक्चुअली त्रिपुरानि थांगा जों अल दिस स्ट्राइक नो सारिनि सयता जरा जों कन्टिन्यूअस जों खायथाङै एकमात्र जों कायसेनो दाबि अब जोंनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड अब माया साक पर्यन्त जोंनि जाबा जों तिनि सिमिया नाहा खालामो लायनाय आं गोसोनियाव जे जोंनि स्ट्राइक जों पिसफुली जों जतला जों हायकेनो जों खायन बादि जानि थांलाय खोथा बोसोराव बलक बागनो तिनियाव जागा जों एक्सपेक्ट खालाय दङ चिन थंजे खबर सकनो जर तिनिया जरा प्राय 1000-10,000 बरक फैसे तिनाव जाङो बुथुमबायनो जतन ताव लामाव फै दङ गोसों अर तिनि मिया थुनाय चिमिनो चिनि सिक्लार तिनि वारियर्स जगा जागा प्राय 6-7 जना जगा जागा माइरं पिरं जालायनाय और ओमाहाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानै मुभमेन्ट वाइबस जरा ओमाहाके बन्द रखाइजा kana तावसो जरा चिनि क्लियर चिनि तो चिनि डिमान्ड जतखन पन्द संमाय आसा चिनि जों 12 घन्टा रिंखा आगामी दिनाव जों हयतो 8 घन्टा रिंनि मानो हयतो आवन परे जों इन्डिफिनिट पन्द जों खायमाने केको चिनि जवाबो जतखन पन्द जों त्रिपुरासरनि दाबिनाय आसा